बाथरुमनो बाथरुम बारगोन नोङो नाङा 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 र' नायनो हागोन बेखौनो लायमारगोन बाथरुमा फंबाय बाथरुमा जायखौ नांगौ बेखौनो होगोन र' ओइ बाथरुम थुना दे र' हामा रलाय जायखौ नांगौ बेखौनो होगोन ना र' नै दायो जोङो भैरबकुन्दनि दलं गोदानाव मोनफैबाय जि समायना रमायना जाखाबाय दलं गोदाना नै थिं फुराना दलङा बे फुराना नैबे जाबाय गोदान दलं भैरबकुन्दनि मोजां जाबायलै बिराद समायना नै भिउआ मोजां जाबाय बरिया नायनानै लादो नै फैयै भैरबकुन्द मोनफैबाय जोङो भेरगावनिफ्राय स्राय दैसा बोहैदों बैथिं पिकनिक स्पट मानसिफोरा बेफोरावनो पिकनिक जाफैलाबायो बियार गारदावला फैयो नैबेथिं दा जोङो भुटान हाबसिगोन नैबे जाबाय भुटाननि हाजो थांसै जोङो बै गाहायाव न' गोजा गोथां गोमो बायदिसिना न' दङ ओरैहाय बैथिं सिगां जोंहा सालायलांगासिनो दङ लामाफोरा मोजाङानो साफा बेनिफ्राय देखायनाय नामा एसे देखायनाय जोंखौबो एसे नायनाय बेबायदि हालोद आरो जोङो दायो बर्थमान एसे फुं नालाय आयै बिसोरा साइकेलखौ माथो थिखोनो नै दे जोंहाबो सम गैला नालाय बोखोना होनो बेनिफ्राय बैथिं नै बिथिं ओरै समायना रमायना मोजाङानो बिदि मोजां भिउ खिन्थानो थाखाय माहाय लाइक शेयार कमेन्ट खालामदो रायजोफोरा माहाय चेनेलफोरखौबो साबसक्राइब खालामना होलाबायदो बै गोजौआवसो थांनो मोनागौलै हाजोआव गोबावनि उनाव नै बेफोरो बर' हटेल गोजा बर' हटेल बेफोरो गासिबो नै खनसे अर सावनायाबो बिदिनो अर खामजोबनाया दखानानो खामजोबनायमोन दायो जों गंगारफोरनि जायगायाव हाबजेनबाय गंगारफोरनि जायगालै बियो नै ससे हांनानै गेट मोनसिगोन एसे थान्दा मोनहांदोंसै हाजो जायगायावथ' एसे थान्दा जायो नालाय दंफां लाइफाङा दोंसाबोनालाय बिसिनावबो नै माहाय बिसिनाव मैदेर थाया खोमालै ने हाथि थानाय नङालै हाजोआनो गोजौ जोंनियावसो हाथि थायो बिसोरनियाव हाथि थाया बेफोरथिंबो नै हटेल खुलिबाय थादों नैबे लाइन हटेल जागोनदां बेनिफ्राय बिथिं न' गैथ'ला लामाया बिथिं एसे गाज्रि ससे हांनानै मोजां जागोन बर्थमान एसे गाज्रि ओरै बालिमु जानानै बैथिं टिकापुलि माबा माबि ओंखारहैसिगोन जोङो माबा भुटानाथ' बेलेग कान्ट्रि दं माथो नङा जानो भुटानाथ' बेलेग कान्ट्रि दं माथो बेलेग देशआवसो दंफैयोलै जों दायो ससे हांनानै बेलेग देशआव हाबसिगोन जोङो जिबनाव बेलेग देशआव थांनो मोनाखैमोन थाइलेण्ड मालयेसिया हंकं बायदिसिनायाव थांनो मोनाखैमोन दायो एबार दिनै मोनसिगोन स्कुटिजोंनो फैबाय जोंनिया मानसिफोरा साला माबादों फ्लाइटजों थाङो बेलेग देशआव जोंनिया स्कुटिजोंनो हाबसिगोन बेलेग देशआव गाजासो नायलांबाय था बारा थिग नङा माहाय गाज्रि लामाफ्रा भुटियाफोरा बेफोरखौ बानायाखैलै बेयाव रायन' रेस्टुरेन्ट मोनबाय नै अपेन दिनै खुला रायन' रेस्टुरेन्टआ रिजर्ट सरिलै अपेन दिनै रायन' रिजर्ट जोंनि बर'नियानो दा बेबो मालिकआ दे जोंहा हाबनो टाइम गैला दे मालाबा हाबसिगोन अमा बेदर सावनाय एवनाय बायदिसिना मोनजायो नै दैमा मोनसिगोन जोङो दायो रायजोफोर दा बिराद खस्थ'यै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायदों उपाय गैया जोंहाथ' आरो बिदि फेसिलिटिबो गैया नालाय एसे सालाय देखायगासिनो नायलाय एकदम गोथौ मोनबाय नै हला ओंखारबाय दानाबा नै माबालै फुङाव दावदै जानानै बखिनाया बारा थिग जायाखै बुंनाया नै नांथादों माबा भुटियाफोरा भुटाननिफ्राय लिबि बायदिसिना लानानै बेफोर लामाजोंनो खायलें खुलें जालायनाय सलायबोयो सुम'फोरदोसो बांसिन हायो नै लामाया बिदि आरोखि ससे हांना मोजां मोनगोन सिन्था खालामनाङा फंबाया एसे जिंगासिदों लामाया बिदिसो अबस्था होननानै सिन्था गैया ससे हांना मोजां मोनगोन गिनाङा ड्राइभारा बहुद जायगायाव ट्रेनिं
मोसौजों बोरमाजों ट्रेनिं लानानै पास जाना फैनायसै आंबो गिदों बिथाङा फंबाया मोजांलाय होनलायदों दा बिदि आरोखि नै समायना रमायना खिन्थु बिबार बारि गैया दै बिबार बारि मोनगोन लासैनो बैथिं एकदम बेबायदि अबस्था नै हाला बिथिं टुरिस्टफोर हायो एसेबां गोजान गोजाननिफ्राय टुरिस्ट हायो बाब माबायदि अबस्था खालामनानै दोननो लामाखौ से मा बुंनो आरो र'लाय ससे हांना देखायनोसै दोनथ'नोसै खोमा एबार लामा मोजांबाय खिन्थु नै बिथिं माबा थांबाय अनेक थांसिगोन भुटान सुटान बे जाबाय बालिमु जाहैबाय जों नै बिथिं थांसिगोन एबार ओइ बेनो बालिमु मोनबाय जों दायो ओइ जों नै बिथिं ओरै ओंखारलांसिगोन एबार इयावबो गेट दंबावोसो नै फरेस्ट गेट वेस्ट बालिमु कामिं वेस्ट कामिंसोलै जादों खोमालै आंनिया वेस्ट कामिंसो अरुणाचल वेस्ट कामिं भिजिट एगेन होनना बुंदों थेंक्स होनना बुंदों ओमफ्राय लिरनाया भिजिट एगेन ओमफ्राय थेंक्स लिरदोलै जोंखौ खनसे साला कारजों हायनायाव बेयावनो लाखिनायमोनलै बेयावनो लाखिदों जोंखौ खनसे कारजों हायनायाव बेयावनो लाखिदों आरसि बिबाय बायनायमोन जोंनिया आरो आरसि आरो गारि ग्लासावनो दङनो ड्राइभारा बेसे आदां गादां जादोंमोन ओइथिं थांदों गोजौथिं ओरै गाखोगोन नै लामाया मोजाङानो बिराद इन्टारेस्टिंलै बिदियाव स्कुटिजों गोबावनि उनाव बाब आंनि स्कुटिजों बेबायदि हिल्स जिराव सलायफेराखैमोन रायजोफोर दिनै प्रथम नै आंनिया माबाया मा होनना बुङोमोनलाय जुपिटारा नै हाजोआ समायना रमायना सोमखोर मिथिंगा थाबाय थाथावथाव ओरैसो आरो बाब सुपार बिदि आरोना जों दायो फंबायखौबो एसे देखायनांगौलै सिंगेल नालाय फंबाया सिंगेलसो खामि हाराफोरखौ मोनथ'वाखै नै बिदि आरो जेनेबा बै गोजौसिम थांगोन दा नै थांगासिनो दङ ओइफोरखौ गारबोजोब्बाय जोङो माइलेजआ 40 गाहामल' बुगोनलै आंनिया स्कुटिया बिदियाव थांगासिनो जोंनिया सासेया लामा दिन्थिग्राया आगे ड्राइभिं रिस्किनोलै आस्ते भाई गारिफोरा उफा सुथि जालायफैदोंलै बेयाव हिहु हाहानो नै बिदि आरोखि समायना जायादि डाइरेक्ट गाखोबा जल्द लेन्डस्लाइडफोर जालाबाय थायो खोमालै इयाव बिदि जायो नै बेथ' बै दंफां गोलैसिनबानोथ' नै अखा हायना नुवाखै बैथ' गोलैखागोन दंफाङा नै बे हायानो गिसिबाय थांखागोन बियो खालामासि दैलाव थांसिगोन बेयो रायजोफोर सहैसिगोन जोङो मुकुलि मोनहैसिगोन गिदिङै आसाम रायजो मोनहैफिनसिगोन दे जोङो दंबावो माहाय हनै नुहुरा जादों माहाय गोजानानोलाय आसाम रायजो बिराद लेन्डस्लाइड जायोलै बेयाव नै आयु नायलाय डेन्जार अखाया बाहायथावा बिथिं डेन्जारसो नै माजबाद अरां 26 किल'मिटार तेजपुर 70 जों हमना ला 70 किल'मिटार दंबावो जोंहा न' मोनहैनो बारा थागोन
लेन्डस्लाइड जानायफोरखौ नै हाफोरखौ बैथिं गारना दोनो नैबिदि दख'ना दोनो आरो नै बिथिंनिफ्राय नै बिथिंनिफ्राय गिसिखानायफोरखौ बिदिनो जायो उपाय गैया हाब मोजां दंफांफोर दंमोनलै खर' लाबोना हाना हामोलै हात खर'जों मेचिनजोंबाथ' खोनागोन ना बें होननायखौ हाब डाउन ब्रेकनि बाहादुरिलै आखाइ फारसे सलायगासिनो नै आं आखाइ फारसे केमेरा नै आयो हनै फट' खेबनोमोन नामा मालाबा हौवा हिन्जाव जा एलबाम बानायहोनांगोनलै बेयाव मेथाइ दोंसे नामायना होलाय मोजां नामायना देलाय सायख'ना होलाय देलाय अनजालि ला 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 होननाया गस्पेल मेथाइया बेनो मोजां जागोन नै बेयाव दै जिरि बाब ओइथिंनिफ्राय फैबायलै जोङो दा नैथिं थांगासिनो नै खोलाहा ओंखारख्लायलांगासिनो बिराद गोजान दंबावो फंबाय हनैबा माथो इखौ बारलांजोबनांगोन नै मा एसेबां गोजौ गैला दां नै बेयाव लेन्डस्लाइड बिदि जायो नै बिदि जायो नै बेयाव खुखालांनायमोन दां खोना होबायलै जिसिबिजों दैखौ बिदि बोखाङो नै मैदेरमोन खोमाथ' ओइ जिसिबिनि आगानसो नै बिथिं बिदि होदों आरोखि ओंखारनायानो ओंखारना खारफ्लायनो नागिरदों जोंना स्कुटिया नै बेयाव दालां मोनबाय सलायफिनो गुबुन बानायनायमोन नामा नङालै माबा आं फालो बुंनो सानदों बिदि गोराया बारा लेन्डस्लाइड जायालै मैदेर दङ आरो हाजोआव मैदेर थाथावै बायदिसो बै गाहायथिं जायो थारमाने मैदेरफोरा दङलै फंबाय मैदेर दङ नै मैदेर लोगो मोनबा इन्टारेस्ट नाङोलै बिउटिफुल भिउआ गाजालै हाजोनि भिउखौ ओरैबाबो मोजां मोनखायो आं मोननायालाय एबार जोङो बिथिं थांनानै माहा थांगोन मिथिबाय ना मासबाद अरां ओंखारहैसिगोन जों बिथिं भैरबकुन्द हाबनानै ओरै बालिमरि उथिनानै हाजो दा बेफोर अरुणाचलनि गोजा दै मासबाद ओंखारहैसिगोन जों बिथिं थांनानै दा नै मैदेर खिया नायना ला नै मैदेर खि नुवाखैबा सोरबाफोर हाथिया हे बुट गैयालै तारनियाथ' डेन्जारसो नै हाब मैदेर लोगो मोननांगौ मबाइल सबाइल गारनानै मैदेर जाग्रा माबाया माबाया औवाया बेनो बेखौनो जायो मैदेरा नै बेखौनो जायोलै नै औवा खांख'वा होनना बुङोलै बेखौ नै बेखौनो जायो बिदिनो जानांगौ दां नै दावखोलायबाय एबार दावखोबाय सालथे दावखोनाय जादों बे हाग्राफोरखौ एसे साफा खालामना होदो र' नै थोरिफोर दंमोन थारमाने नै जोंनिया गारिया गिनाङा फंबाय गिनाङा
सिन्था गैया मुब्रु मुसि जालायदों बेस्रा बिदि आरो जेनेबा बै ओइ फंबाय बै गोजौआव मोनसे माबा खुलिनो हामदोंमोनलै साहा हटेल माहाय गिदिर जाबावनांगौमोन बे बुस्थुआ फिसाद्राय जाबाय ओरै थाखो थाखो उथिलांनानै साहा लोंहैनाय मोजां जादोंमोन बेयाव नै दाउन मोनलायबाय बा अयथासार गोलावलै खान्दासो मोननाय आंगाथि गोलाव एबार बांलादेश नुसिगोन रायजोफोर बेनोथ' बांलादेश नुहुरबायना बांलादेशलै बियो फंबाय मोजां नायनाला जों बेसेबांसो गोलाव थाबायखोलै सलायखो बेयाव माबानिफ्राय फालुफुंनिफ्राय माबा फालुफुंलायनो हाबो मा होनना बुङो बै भैरबकुन्दनिफ्राय माहाय गोलावानो हायबाय बेनिफ्राय बेखौ मा मोनसेनो बै ओंखारजेननाय गामिया मा बियो बै ओंखारजेननाय गामिया थेक्रादाङा जायखिजाया आसाम मोनबाय आरो जेनेबा आसाम मोनफैबाय जोङो नै बे दैसाया बे दैसाखौलाय मा दैसा होनो बेखौलाय भैरबकुन्दनियानो लामाया थांनाय फ्रन्ट केमेराजों मोजाङै भैरबकुन्दनि आइबेनदां बै इटा फाटिसो केकं गाबदों ओइ नै थाखाया एक केजि जानायबा लाख थाखा मोनगोन माथो जों 1 केजि नांलाया फवासे जानायबा ना जाबायलै जाबाय भिडिअफोरा जाबाय दोनथ'नोसै बेयावनो बहुद देखायबाय